रायखाबाय बिनि उनाव दङ 180 150
जोङो गिबियावनो बिथांमोनखौ आखाइ खबनो थाखाय रायजोफोरखौ खावलायहरनाय थादों आरो बिनि उनाव दङ बिमुं नाम्बार 156 रायजोफोर आखाइ खबनानै होगोन बिनि उनाव दङ बिमुं नाम्बार 144 144 बिनि उनाव दङ C नाम्बाराव दङ 163 बिमुं नाम्बार 163 बिथांखौबो आवगायनानै थानो थाखाय खावलायहरनाय थाबाय 3 जन थांबाय दायो 3ल' दंथारसै 3खौबो जोङो बुंथिनानै होगोन बिमुं नाम्बार 151 बिथांखौबो आवगायना थानो थाखाय खावलायहरनाय थाबाय आरो जोंनियाव मात्र आखायाव दङ मात्र 2ल'सै बिमुं नाम्बार 119 बिथांखौबो आवगायनो थाखाय खावलायहरनाय थाबाय रायजोफोर एसे आखाइ खबनानै हो जोंहा दायो जोबथा सासेल' थारसै जाय बिथांमोना सेलेक्सन जायाखै सायख'जायाखै नोंथांमोनखौ गाज्रि दामोन उननि फारियाव जायगा मोनगोन दायो सासेयाव दङ जोंहा सासेल' थारसै 118 जों साजिनखौ सायख'नानै मोनबाय जाय बिथांमोनखौ नेक्स्ट बोसोराव आरो बिदिया जाखायो बाहागो लानानै नेक्स्ट बोसोराव बाहागो लाबावनानै मोननो हानाय बायदि नोंथांमोना आरोबाव जुजिबावगोनखौ आसा खालामबाय गोबां मोसाखावरि बिथांमोना गोजान गोजाननिफ्राय मोसाफैदोंमोन टप 10 मोसाखावरिफोर बारदै सिख्ला बादायारिफोर एसे गोजान थानानै मोसानो खावलायदों एसे गुवारै मोसानो खावलायनाय जादों